আচ্ছা স্যার তিনি বজাকা ভিজিট খাইমানি তিনি মো কুলাই চাম্পাহার এডিসি কনস্টিটুয়েন্সি মকে জিওলसार एडिसि विलेज जों जिओलसार एडिसि विलेजनि पुइला थांखा आरो तुइ क्राइसिस नि कायसा पारा बिनि नकुल पारा अरबो आइ नर्थार्न पार्ट आरो प्राय 20 फैमिलीज रक दंनाय आरोबो तुइ पाइपलाइन सगया आरो जल जीवन मिशन नि कायसा वाटर अंको सप्लाई आरो इंस्टॉल अंका आरोनि एग्जीक्यूटिव इंजीनियर नि ऑफिस नि कक्सा जूनियर इंजीनियर तमा बुंगिनि दिपुसा बाय कक खलाक्या गां संका इंक्वायरी खलाक्या तान बगे आइन नर्थार्न पार्ट नि जे हाउस होल्ड दङ बंगार तांगि ति सगया गाव पाइपलाइन जेहेतु अर्धेक खाजे गाबो कंप्लीट खायनाय बरारो हाउस टू हाउस तुइ संनान बगिनाय कक साका के बो एश्योरेंस खलाक्या जे विदिन 7 days बाबनो सल्व खायनाय गे तिनि मो विजिट खायमान का पब्लिक नि जे ग्राम आमसायो सिनि पारावा विलेज रको जे प्रॉब्लम तमनि बेसिकली आपनो जों इंक्वायरी खायनान बगे तिनि सिन आरो सिनि तिप्रा मथनि सिनि आम्बासा ब्लॉक नि लीडर्स बाय आरो आं विजिट खायखया लगिबो तंग सिनि रामलाल मर्सम बो ब्लॉक प्रेसिडेंट प्लस बो फॉर्मर जोनल डेवलपमेंट नि चेयरमैन ताइ सिनि आम्बासानि सब जोनल नि जॉइंट चेयरमैन सिनि विश्वपति दा बर्मा राजू चंद्र जमा रिहां सिनि जोसेफ हालाम सुमित नेताय संजीव रियां काजी राय रियां कौर पारान मुंखे मनासाई पारा दाबुक जेखाने जों कक्साई दङ और बाहायनो लामा बेलाय खनो थांलायसुन प्रॉब्लेम और ताइ 25 फैमिली सांगो सिंगसराय खनायराव ताइ बर बाजार हुजार फायनि मुखितिं थागितिं तुइ फायनि बेलाय खनो कष्ट बेलाय खनो प्रॉब्लेम और रूट अन बागै सिनि काजी राय रियां खनो साका और जों विजिट खायफैका दाबु गावनो इमप्रुव खायन बगिनाय एडिसि नो जों आपिल खायनाय आं सीएम बाय कक्स लायनाय apart from that state government of Beboro ang letter sineje o kaji inko parao immediately more route formation ba route improve kanen baginai dorkar obono ang state government bebo kok salentai in person ang letter bo sinai request khanai tini mo visit je ang assess khlaga je abun logibo kaisa je netaji subhash chandra abbas hostel no bosung visit khlaga aro 50 seated tongo class 3 থেকে class 8 পরিমাণে আর হোস্টেল वार्डन बे मालायखा आबो इम्प्रूव पाक खाने अबगा तिनि सिनि म विजिट खायमानि मेन पर्पस खाय एरिया डेवलपमेंट नि पॉइंट ऑफ व्यू न जों विजिट खायमानि इनके जे जिनिस न स्टेट गवर्नमेंट खायना नांगौ आरो स्टेट गवर्नमेंट जों इन रिटर्न फॉर्म जों रिक्वेस्ट खायनाय लेटर सिनाय आर एडिसि जेटा मानो आबो जों एडिसि टेकअप खायनाय हामबाय।